Mom, Bikke was like done. Thank you, agay. Goजोननाय थाबाय agay. Bazay nice and thank you. Seteranजन फंबाय नुजाफैदों जोंहा क'क्राझार फैदों आब' थांबाय नामा आगै दिनै 8 थारिखथ' आरो दे थां दे मोजां थां आगै सेतरन्जन फंबाय ओमफ्राय जों बड'लेण्डआ गुड मर्निं सिस्टार होनदों ना गुड मर्निं ओमफ्राय जोंहा लाइकल' दे ओंथि होनदो दे जेबो नङा दे मा होनो मिस्टार ओमफ्राय आं डिउटियावसो दं खिन्थु दे मा होनो डिउटियाव दंबा मिस्टार ओमफ्राय जोंहा सेतरन्जन फंबाया आंखौ मा खालामबाय दं आब' होनदो जेबो खालामाखै आगै सेतरन्जन फंबाय गुड मर्निं होनसै होनदों ना मर्निं मिस्टार हाय डार्लिं दे ना हाय मा खबर दे समनि आंखालालाय दानदां ना थेंक इउ जोंनालाय होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे मोजां डेभिडआ मा होनदों हाय नेम दाना हाय ओमफ्राय बड'लेण्डआ आं लाइक लदे सिस्टार होनदों दे बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा देबिला मा होनो गुड मर्निं दाना गुड मर्निं देबिल ओमफ्राय जोंहा समनि आंखाला हाय किउ गुड मर्निं दे गुड मर्निं समनि आंखाल जा बेबस्था बाहाय होनदों ना हाय बेबस्था ओमफ्राय जा देबिला मा होनखो ब्रेकफास्ट हो गया मैं बोला है ब्रेकफास्ट मेरा हो गया लेकिन मैंने चाय पिया है खाना मतलब नहीं खाया देबिल ओमफ्राय देबिला ब्रेकफास्ट ओमफ्राय जा समनि आंखाल आरोना थेंक इउ ओमफ्राय जा क्या नाम था धंगल हाँ दिनेश बोला था ना क्या आपने मुझे याद किया तो पहले गुड मॉर्निंग हाँ दिनेश नाम को याद है ना दिनेश गुड मॉर्निंग दिनेश राबा नुजाफैदों जा सेप्रा नालेम गांसे गस्लाखौनो माखो बबायबो बदैबो माखो गांसे गस्लाखौनो आच्छा हदायबो होनदों आयु गांसेल' नामा नङा गांसेल' आरो बियो होनदों दङरा मा होनो बिदियानो गांनै होनलायदों राभा दा ओमफ्राय जोंहा देबिला ओके मैम ना देबिला जोंहा खाली बोला है मतलब ओमफ्राय
Ramsoda hai bola hai Ramsod ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ फुंनि नास्ता खालामखांबाय नामा सिस्टार होनदों औ आं साहा लोंबाय ओमफ्राय रुटि जादों आरोना दिनै बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा समनि आंखालाव अन होनदों ओमफ्राय रामसदा जों गुड मर्निं होनबाय गुड मर्निं गेजेलिया जों मानखौ कालार हिर आरो all music ada 100% back all music 100% back baik आरोना ओमफ्राय जोंहा दिनेश ओमफ्राय अरे आप कब लाइव आ गए पता नहीं चल रहा था कब से आपको बात करने के अच्छा कब से आपको बात करने के लिए बोला और पता नहीं चला अभी आया रे दिनेश Berapa ya? Haha, ini dari nah, ini boleh. Sampai dia bilang, one song please ma'am. One song please ma'am बोला. ऐसा मतलब गाना गाने के लिए बोला है. Organ गाना नहीं आते रे. Devil, by organ 7 like then बोला है. Thank you very much organ जी. Only laman ke I am Zohon. It's a Zohon Kapil Karnataka. Kapal Karnataka. Jesus is the God bless you and your family and friends. Bulaya. Onil is ne. Karnataka. Thank you very much. Onil. मतलब सबको बोला फैमिली और फ्रेंड्स थैंक यू वेरी मच ओनिल हमसे मिलोना माइलोन आई लाइक सॉरी लाइक डान बाजेंडा ना थैंक यू लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मिलन ना गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय केमनारि बिजु मानखौ मा खौरां बाजै सना होनदोंना खौरां जेबो मा होनो मोजां खौराङा मिलना जा बिउटिफुल होनदोंना ओमफ्राय जोंहा राबाया लाइक दानदों आच्छा ब्रेनान्डो द'आ हाय बोला थाबाय ब्रेनान्डो ओमफ्राय जोंहा राबाया लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिनेशआ समझ की बच्ची समझ की बच्ची जब भी मुझे रहा कि मन फिट जोगी था कि मन फिट जोगी है पता नहीं क्या लिखा है ऑर्गेना मन के मैं कल फुल वीडियो वर्ड्स के साथ कमेंट दिया है मैम बोला थैंक यू वेरी मच अच्छा शॉर्ट वीडियो में दिया ना थैंक यू ऑर्गन जी मतलब आप नया वीडियो नहीं डाला ना ऑर्गन अपलोड नहीं किया ना नया वीडियो ओमफ्राय जोंहा देबिला मा होनगोन आई एम फ्रम उत्तर प्रदेश मैम बोला उत्तर प्रदेश से मतलब जेसिका या क्या बोला था विवाहित तो तुम्हें बनाना once mulai mimpi समझ नहीं आ रहा है समझने आंकाला ओनर ने जेसिका ओमफ्राय जोंहा समनि आंखाल ऑन ऑर्गेना मा होनो लॉन्ग वीडियो में अच्छा देखना कमेंट कर दिया है बोला ओह थैंक यू माने ऑर्गेन जी थैंक यू वेरी मच ओमफ्राय जोंहा अरुण कुमार हाय होनदोंना हाय अरुण कुमार विमला जामन के हेलो सिस्टर गुड मॉर्निंग ब्रेकफास्ट हो गया क्या बोला है विमल ने गुड मॉर्निंग विमल ब्रेकफास्ट हो गया मेरा मॉर्निंग का ओमफ्राय जोंहा मिलना जामनो जाबाय नामा बाजेनदो जाथ'वाखैनो मिलन नामावबोनो दुब्लिथिया ओमफ्राय जोंहा देबिला मा होनगोन मेम आई एम फ्रम उत्तर प्रदेश
आच्छा उत्तर प्रदेश आच्छा from उत्तर प्रदेश ओके ओमफ्राय जोंहा सोमनि आंखाला जायाखै जायाखै मिलन ब्र होनदों आरोना ओमफ्राय मिलना जा on दे थेंक इउ मिलना जा on ओमफ्राय अनिला जा होनदों हाय सिरिसा समनि आंखाला मिलन मा खालामदों ब्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सेलबा याहाय होनदों आरोना हाय सेलबा ओमफ्राय जोंहा मिलना समनि दं ओरैनो उन्दुना होनदों ओरैनो दंना उन्दुनानै ओमफ्राय जोंहा आच्छा गड्स रिडारा जोंहा मा होनदोंमोनलाय आई एम तमिल नाडु बोला है अच्छा मतलब आप तमिल नाडु से है थैंक यू वेरी मच वहां से मुझे सपोर्ट करने के लिए अच्छा यू चाइना बोला है यू चाइना मैं चाइना नहीं हूँ मैं ओमफ्राय मिलना मा होनखो समनि साब खालामदो दे ब्र होनदों आरोना साब खालामनो माबाखौ मिलनखौ ओमफ्राय समनिया मा होनखो गाइस प्लिज डु नट स्पिक मी पिके लाइभ स्ट्रिम skip अच्छा guys please do not skip me BK live stream ओमफ्राय जों बसुमतारिया मा खालामदों होनदों आरोना जेबो खालामाखै मा होनो बसुमतारि आगै ओमफ्राय जोंहा फैखोआ मा होनखो आंनि कमेन्टखौ रिप्लाइ होलायबावा आरोना थाबोबाय नामा फैखो मा ओंख्रि बाजै होनदों ना ओंख्रिया मा होनो थाइगिरजों ना मा होनो फैखो आगै थाबोदोंमोन सरि दे नायफिनबायसो बसुमतारि फैखो आंनि कमेन्टखौ रिप्लाइ होलायबावा होबायना ओमफ्रायो दे फैखो आगै ओमफ्राय जोंहा समनिया मा प्लिज लाइक कमेन्ट गाइस होनदों आरोना लाइक होबावानो मानसिफोरा ओमफ्राय जोंहा मा होनो बड'लेण्डआ गुड हाइ मा होनखो गुड हाइ आंहा बिनि कमेन्टखौ बुजिनो नागिरथारा दे बेखौ मानो लिरखोब्रा बड'लेण्ड फिसाला जों माबानिसो लिरबाय नामा पाकिस्ताननिसो लिरबाय नामा बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा फैखा मा होनखो दुखु मोनबायलां होननानै गाबदों आरोना आइ फरायबोबायलाय फैखो बसुमतारिया बाजै होनदों आरोना दे बुं बिबोनां ओमफ्राय जोंहा मिलना होनदों ओमफ्राय जिबर'आबो हाय होनबाय हाय बि ओमफ्राय जोंहा मिलना अन आरोना ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो सरि फैखो प्लिज उइथड्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिलना हारहरबाय आरोना थेंक इउ लाइन गैयालै आच्छा दङ माथो थांदोंमोन ना फैबाय बसुमतारिया बाजैखौ जा नुखायो होनदों आरोना आच्छा नंगौ नामालै बिबोनां ओमफ्राय जोंहा समनिया समा मा होनखो समल' होनसै आङो बिके लाइभ स्ट्रिम अल सापर्टिं
love you all darna bike live screen all supporting love you all nane man harhodeng arna nei boinaबो सबको दिया है समनि आंखालनि हात फैसा समंगा लाइक कमेंट प्लीज गाइस darna says kanam you're from bola from Assam है 456 नाम को तो क्या नाम है 456 बोलती हूँ ओके फ्रॉम आसाम है ओमफ्राय समनि आंखाला जाहांदों 456 इंडिया आसाम बोला ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा होनदों सोरखौ नाय खौ दिया गाव जसन मानो बुजियालै आङो नोंखौ दा रागा जोंगोन र' ओमफ्राय बड'लेण्ड मानो बुजिया आङो नोंखौ दा रागा जोंगोन र' एसबिआ मा खामानि मा होनखो मा गामिनि नों बाजै होनदों आदसा आं सापागुरि थायो आगै एसबि ओमफ्रायो फैसा जामानखौ बाय आइ going to back होनदों आरोना दे फैसा ओमफ्राय जोंहा मैदाना हाय होनदों आरोना हाय मेदाम ओमफ्राय बसुमतारिया मा गामि बाजै होनदों आरोना गामि आं सापागुरि थायो बसुमतारि आगै बिकासआ जोंहा हाय होनबाय आरोना हाय बिकास मिलना अनबाय ओमफ्राय जोंहा आरनिकाया जोंहा मोनखो हाय होनदों आरोना हाय आरनिका ओमफ्राय जोंहा समा माखौ बसुमतारि चिरां सापागुरि होनदों आरोना चिरां सापागुरि होनना खिथादों ओमफ्राय जोंहा बिया मानखौ हाय होनदों आरोना हाय आगै बिया जोंहा जाखांबाय नामा होनदों आरोना जाथ'वाखैनो ओमफ्राय जोंहा मानखौ एटसा फोरिया लाइक दानदों फ्रेन्ड थेंक इउ फोरि फ्रेन्ड ओमफ्राय फोरिया जोंहा मा खबर फ्रेन्ड आरोना दं खबरा बिदिनो मोजाङैनो दंथ'यो फोरि ओमफ्राय नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जोंहा आरनिकाया मानखौ आप बहुत सुंदर हो बोला है अच्छा ओमफ्राय जोंहा मिलना माखौ अनदों थेंक इउ समनिया जोंहा वेलकाम फोरि बिके लाइभ स्क्रिन आरोना स्क्रिन ओमफ्राय जोंहा बिकासआ वेलकाम खालामबाय नोंखौ माबाया समनिया फोरि ओमफ्राय जोंहा बिकासआ माखौ इयर फ्रम बोला आई एम फ्रॉम मतलब आसाम है मैं आसाम से हूँ मैं इंडिया आसाम ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मानखौ मानो फरायाखै थोस बिदि जायो नामा दासो बुजिदो मानो फरायाखै थोस बिदि जायो नामा सिस्टार होननानै लिरनायदों आंना दे मा लिरदो गावहा हमनो हाया आंहा बिदिबासो सिनायनो हायो आङो बड'लेण्ड होमबाबो ओमफ्राय जोंहा समनिया प्लिज लाइक कमेन्ट गाइस होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आरनिकाया मा होनदों जोंहा You are so cute बोला है अच्छा थेंक इउ एसबिया जोंहा मा ओंख्रि संखो बाजै होनो ओंख्रिया जोंना माबा मा होनो थाइगिरजों ना एसबि आगै मिलना जा अनबाय एसटिया जा हेलौ होनदोंना हेलौ एसटि आगै फरिया जा दं फ्रेन्ड आंबो मोजांथ' होनदों दे मा होनो नानिया हामबाय नामा लोमजानाया फरि ओमफ्राय जोंहा समनिया मा होनगोन बिकास बिके फ्रम इन्डिया आसाम बोला है ओमफ्राय जोंहा एसटिया मा होनखो इएस होनदों आरोना एसटिया ओमफ्राय जोंहा आरनिकाया हारहरबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा फोरिया थेंक इउ समनि होनदों आरोना थेंक इउ होनबाय फोरिया ओमफ्राय जोंहा समनिया डु नट स्पिक मी प्लिज फोरि बिके लाइफ ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो बाय बाजै होनदों आरोना दे मा होनो मिलन फोरिया जोंहा मा होनखो सोरखौ होनखोलै सोरनि नाम मोनगोलै मम'नि प्लिज
support करो होननानै गाबदों आरोना फरिने मम'नि प्लिज support करो ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो थेंक इउ मिलन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एसटिया मा होनखो आसाम आसाम आपकी जगह जिंदगी में एसटियालाय बर' सोलायदोंमोन नामाब्रा ओमफ्राय जोंहा आरबिना मा होनखो गुड मर्निं होनदों आरोना गुड मर्निं आरबिन ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो प्लिज सापर्ट कन्टिनिउ अल गाइस डु नट स्किप प्लिज होनलाय ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ माथो ओंख्रि संगोन बादि दालाय सिस्टार होनदाना ओंख्रिया मा होनो थाइगिरजों ना मा होनो बड'लेण्ड फिफा ओमफ्राय जोंहा एस बासआ आं कल खालामब्ला मानो हमा जाखो आंनि एक्स अनजालि होनदों आरोना नोंखौ नुब्लाथाय दुखु मोनो सना आं बाराब्ला थांनो आंखौ थांनानै लोगो हमनानै थांनानै रायज्लायगोन आं होनदों आरोना सोर जाखोब्रा एसपासबालाय सिनायालै सोरनि आइडि जालायखोथाय ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो मेरी कॉपी सपोर्ट करो एसटी बोला है परी को सपोर्ट करना है एसटी परी ने बोला परिया ओ एम जी एस बासु हा हा मिनिदों आरोना आदसा परिया सिनायदों खोमा होमबालाय आं मिनिबाय परिया ओमफ्राय आरबिना जोंहा मा होनखो कहाँ से हो आप बोला मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो परी I supporting you please होनदों आरोना परी सापर्ट खालामनो होनो समनि आंखाल ओमफ्राय जोंहा राहाया हायाबो होनदों आरोना हायागै राहा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो गोथावानो दे सिस्टार माथो होनदों आरोना औ एसे गोथाव होनदों ओमफ्राय जोंहा सुमि धर्माया जोंहा मा होनखो हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जोंहा राहाया आदसा बुलियन सापर्ट खालामदो होनदों आरोना सोरनि नामा होनबा ओमफ्राय जोंहा राहाया मा होनखो सुमिदारा सापर्ट मी बोला है सुमिदारा सापर्ट मी बोला राहाया फरिया जामांगौ अके समनि होनदों आरोना राहाया जोंहा मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय जोंहा राहाया मा होनखो आब'आ जा किउट दे होनदों आरोना नंगौ नामा आगै ओमफ्राय समनिया जागोन राहा प्लिज वान लाइक मी होनदों आरोना बड'लेण्डआ जोंहा हाय राहा थेंक यू कैसे हो सिस्टार बोला है बडोलैंड ने रहा को पूछा है कैसे वो भाई समनिया सपोर्ट प्लीज गाइस बीके लाइक स्क्रीन सुमिदारा माया जामांखो मा खबर आगै होनदाना खबरा सोरखौ सोंखो आंखौ सोंबाय नामा सोर मा खबर आगै होनदों आरो नाय ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो थेंक इउ राहा होनदों फरिया जा अन रक होनदों आरोना ओमफ्राय समनिया जा फरि अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सहिद नुजाफैदों आरोना सिमांथ' दं गोबाव जिउआव नाथाय मा खालामनो गोरिब न'खरनि फिसा जाफुंहोजोबनो हाया होननानै नमस्कार खालामदों आरोना जिउआव नाथाय सरि ओमफ्राय
nice जाबाय नामा दे माने सहि ओमफ्राय अनिला मंखौ अनिल सेरेंसा तो आगे में भी ऐसा लिखा था ना अनिल ने ओमफ्राय जा एसामानखौ एसबासा नोंनि ओंख्रि संनायखौ गोथाव मोनजाथारदोंमोन आंनाव फन हर होनदों ओमफ्राय जा सुमिदार माया जा मानखौ ओंखाम जाबाय ना होननानै जाथ'वाखै ओंखामखौ दायोसो जागोन आरोना दानो जाया जा बड'लेण्ड मानखौ सबका खै नाश्ता अच्छा सबका खै नाश्ता किया रहा सिस्टर बोला सबका नाश्ता सबको नाश्ता क्या बोला बड'लेण्ड आबो किया रहा सिस्टर बोला सबको नाश्ता खिला रहा सिस्टर ना मा बुंखोलै बड'लेण्ड दा रागा जोंनो ओमफ्राय सोमनिया मा होनगोन थेंक यू सो मच ऑल गाइस प्लीज कंटिन्यू कमेंट बोला है सोमनिया ओमफ्राय जाओ आर्निकाया जा मा होनगोन बहुत खुश किस्मत है आपका परी देव बोला है अच्छा आपका पति देव अच्छा क्यों मतलब आर्निका आपका पति देव मेरा पति देव ओमफ्राय जा सुमिदारा जा मा होनगोन आदा फैबायना होनगोन आरोना आदा फैबायना फैयाखै नों दा फैयाखै ओमफ्राय जा फरिया मा होनगोन फ्रेन्ड आं स्कुलाव दोननो फैदों दे फरि जेबो नङा दे ओमफ्रायो आंबो मा होनखो आंबो बेसेबा लावगि सना लाइकल' होनदों आरोना दे मा होनो आंबो बिफे जेबो नङा दे लाइक लुबाबो थेंक इउ सोमनिया मा होनगोन एस बासु सरि बिके बिजि प्लिज वेट होनदों आरोना ओमफ्राय फरिया मा होनगोन र' दे दाना बारा समखौनो मोनला मानो होनदों जेबो नङा फरि समा मिलायखायाना जेबो नङा दे ओमफ्राय जा रहना मा होनगोन हेलौ हम सकल गाल हम सब ओमफ्राय जा बड'लेण्डआ आङो खिनोसो जालायबाय खिनो ओंखारबा उदै गाज्रि जादों नामाब्रा बड'लेण्डआनो आं खिनोसो ओंखारबायलै होनदों आरोना मानोलै दारमासिनि जायगा गैया बाल गैयानो जारलासो जायगा गैया आरो खिनो मायावथो खियो नोङो बड'लेण्ड बिफा खिग्रोदो होमबालाय जोंहा मालाया मा होनखो मा ओंख्रिया मा होनखो हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ आगै मा खबर ओमफ्राय सोमनिया मा होनखो थेंक इउ स' माच अल गाइस प्लिज सापर्टिं होनदों आरोना ओमफ्रायो सोमनिया मा होनखो वेलकाम आगै नार्जारि होनदों आरोना ओमफ्राय जों उनिरा मा होनखो मिला आप जैसा बेबी मिला है बोला आर्निका ओमफ्राय जों सोमनिया मा होनखो निउ फ्रेन्ड सापर्ट प्लिज बिके लाइफ स्टुडेन्ट बोला है बड'लेण्डआ नीना नीना सलद्रा नीनी पाता मा आं बुजिया दे बड'लेण्ड बिफा मा लिरखो मानि लिरखो नोंलाय बड'लेण्ड बिफा
ओमफ्राय सुमितरमाया जोंहा मा ओंख्रि संखोआखैनो आं खिथायाखैमोन नामा ओंख्रिया जोंना माबा थाइगिरजों नासो ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो प्लिज डु नट टेल मी नेगेटिभ कमेन्ट प्लिज बोला खानाया बुदलांदो खानाया कुमारी होही हाँ अच्छा खानिया कुमारी होही होनदों आरोना मबाइलासो एसा मा होनखो सेरजाखोलाय सालाय एस पासबालाय आं नोंखौ नायै नायै मबाइलावनो सोरनि जाखो मबाइलखौनो गिसि खालाम इदिसो होमबा ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो बड'लेण्ड सरि ब्र not he is not going होनदों आरोना एसबिया मुंखौ खबरा बोरै बाजै होनदों ना खबरा दंथ'यो बिदिनो एसबियाबो रमेशआ होनखो ओइ सोर नों होनदों आङो मानसि आरोना ओमफ्राय नोङो सोर जाखोबा मोदाय बायदि नुदों नामा ओमफ्राय जोंहा समनिया होनखो थेंक इउ स' माच एस बासु होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बुदलाया होनखो बाय बाय सिस्टार अके होनदों दे मा होनो बड'लेण्ड फिफा ओमफ्राय आं ब्लग बानायनो थांनोसै बिनानाव नों थाथ'दो दे होनदोंना दे मा होनो सहिद जेबो नङा दे थांदो दे ब्लग बानायनोबा एसबिया समायना नुथारदोंनो बाजै नोंखौ होनदों आरोना ओमफ्राय समनिया मा होनखो रमेश बिके इज ए अमेन होनदों बिदिसो ओमफ्राय समनिया मा होनखो एसबि थेंक इउ स' माच होनदों आरोना एसबिया जोंहा आदसा आं खामानिसो मावदों आदसा बिजिथाराबो लाइक होना थांसां होनदों ना दे मा होनो एसबि बिजिबा एसबि बड'
ओमफ्राय जोंहा सुमित माबा मानखो समनिया मानखो बड'लेण्ड बायबाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सुमित दरमाया मानखो दुर्गा फुजानि गाननाय जोमनाय लाबायना आगै होनदोंना लायाखै आगै दुर्गा फुजानि जेबो लाथ'वाखै ओमफ्राय एसबीआ न्यू अच्छा एसबीआ मांगा न्यू प्लीज ज्वाइन मी बोला है सोमनिया मान के एसबी वेलकम प्लीज सपोर्ट बीके लाइव स्ट्रीम बोला एसबी ओमफ्राय जा सोमनिया मान के एसबी प्लीज ऑन लाइक मी ब्रो वन लाइक मी ब्रो बसुमतारी मा ओंख्रि बाजै सनानि दाना ओंख्रिया जोंनिया माबासो मा होनो थाइगिरजों ना jadi Sohida, how are you होनदों दिननानै how are you होनदों ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो सोहिद अच्छा सोहिद he is fine होनदों ओमफ्राय जोंहा बिस'आ मा होनखो बिस' कुमारा ओइ फ्रेन्डनि नाम्बार बिदि दं आंनि फोरोंसै फरायबाय नोंनिखौबो आङो दे समनि आंखालनिखौ फरायबाय आङो बुथुमदोंमोन मोनासै कमप्लिट नाम्बार फैसा बसुमतारिया मा होनदों आंनिखौबो साबस्क्राइब बानाय बाजै होनदों आरोना कमेन्ट हरना होनदों आगै बसुमतारि आगै बसुमतारि आगै कमेन्ट हरना होनदों बेक हरगोन आङो दे ओमफ्राय जों एसआ मा होनखो आंखौ सिनायना सिनाया जाखो होनदोंना आं नागिरोमोन आलासि जानो लेंहरोबा आंखौ होननानै सोर जाखोबा नोंबा एसबासु समनिया मा होनखो अनिल Onion, thanks you so much. Thank you so much. Heart hurtबाय नो Onion.
थैंक यू सो मच बोल के मतलब समनि आंखाल ने बिलिफाङा हाय होनदों ना हाय बिलिफां ओमफ्राय जोंहा सुसिना I miss you my wife आच्छा ओमफ्राय friend लिखदो friend ओमफ्राय सुसिना मानखो like done my wife my friend लिखोहाय दे okay thank you like देनि के लिए सचिन ओमफ्राय जोंहा सुमिया मानखो okay I am with you समनि आंखाल होनदों ना अच्छा Susina Monka, you are my beautiful wife. अच्छा ओमफ्राय देबिला मोनखो हाय मेम होनदों आरोना God bless song please मैम अच्छा फिर कभी सुनाऊंगी मैं आज नहीं होगा फिर कभी आ जाना मेरी रूबी में डेविल भाई जैसे सिनेमा के तुम अपना हम आ जाओ दिल्ली अच्छा तुम आप होम आ जाओ दिल्ली ओमफ्राय जोंहा मनसा मोनखो होनदोंना एसेबो सिनायला आच्छा मनसा मोनखो गुड मर्निं जि होनदोंना गुड मर्निं मनज ओमफ्राय समनिया मोनखो सुसिन शर्मा सरि ब्र बिके सचिना देवला बिके do not give me your contact number मनज गुड मर्निं जि होनदोंना समनिया मनज गुड मर्निं जि होनबाय ओमफ्राय लहिदा मोनखो जा समनिया फानो होनो आरोना रबिरामा हाय होनबाय रबिराम समनिया मा होनखो लहित थेंक इउ सो माच होनदोंना लहित ओमफ्राय जों ससिना मा होनखो लड़की पसंद आई और वो भी अच्छा वो भी मेरिड है क्या किस्मत है अच्छा ऐसा हो गया सचिन ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो रबिराम होनदों हाय होनदों बानलुआ जोंहा हा मिनिदों बानलुआ सोर जाखो मिनिबाय बानलुआबो सोर जालायखो हेलो हेलो कौन है मेरे लिस्ट में बानलुआबो मिनिबाय सोर सोर दं होनदों Abdullah hello होनदोंना hello Abdul masa Sumi Dharmaya so cute agak nang honey body honey body होनदोंना honey body बानलुआ like done होनबायना thank you नि नामा बानलु जालायदोंथाय सिनायलायले रावखौबो Abdullah जोंहा how are you होनदोंना मतलब मैं ठीक हूँ आप कैसे हो Abdul ओमफ्राय जों गार' सिमारा मा होनखो दिदि मा खबर मेन सिस्टार होनदों खबरा मोजां मनिया गार' सिमिर समिर ओरै बिके बर'खौ नागिरो बिके बर' लाखो ओमफ्राय बिके गार' मोजां होनदों आरोना ओमफ्राय थेंक इउ बानलु होनदों आरोना ओमफ्राय जों एसपासा मा होनखो आंखौबा दुखु जायो गुबुनखौबा खुसि जायो नोङो आं हरनो बाबाय होनदों आरोना मानो हरनो बानांगौ एसपासखौ सोर जाखो सिनायला आंखौ
Baca Rosmina Mangga, Okomia Likese, Okomia Sinina Paze, Rosmin. Be careful. So this is only participate. Be. Maybe cute anggu for haha anjana. Salah jenis. Ambraja Mangga. Ginota, Ginon. Bandlu aja masih standar nah. Lagi Bandlu 80 plus ID सही है बोला है बांग्लो 80 plus ID इतना ID क्यों रे बांग्लो शेयर रिजल्ट है पावर 82 plus बोला प्राइस केस बी नजने क्या बोला था आई सॉरी लव फ्रॉम थाईलैंड वेयर आर यू फ्रॉम बोला मैं इंडिया असम से हूँ आई एम फ्रॉम मतलब असम इंडिया केस बीन Oke, thank you. Nanti kami tahu nama banyak. Bike sampai mana? Unsuma zaman ke hai bahasa Indonesia. Hai unsuma. Masih tu, masih waktu kita time.
Sini dan memang di mana silent. Silent आगै मा जाखो दाना जेबो जायाखै आगै ओमफ्राय हेलौ फान्थाव आरोना मा होनो लाइक दानना थेंक इउ फान्थाव आगै फान्थाव लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय माबा मा होनो फिखिया लाइक सत्ती हु ओपन बाय कर दे प्लीज अच्छा नंबर ओमफ्राय दा बिसिएम थेंक इउ फान्थाव होनोना ओमफ्राय फान्थावा आरोना हेलो कौन है मेरे लाइव स्ट्रीम में गाइस लोग प्लीज आ जाओ मतलब आके कमेंट करो लाइक करो कौन है मेरे स्क्रीन में दैमुस्रि आरोना दैमुस्रिया जानो बहानि बाजैया होनदोंना आङो मा होनो आसामनि आगै दैमुस्रि ओमफ्राय जोंहा दैमुस्रिया मागो मोस्ट वेलकाम नाव होनदोंना ओमफ्राय जोंहा बिखे मागो दैमुसार आं दैमुसार आं चिरां सापागुरिनि ओमफ्राय जोंहा दैमुआ मा होनखो दैमुस्रिया आसामनि मा जायगा मा डिस्ट्रिक्ट मा होनो आसामनि मा होनो चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जायगा सापागुरि दैमुस्रि आगै ओमफ्राय जोंहा फानलुआ मा होनो हेल' होनदोंना हेल' फानलु हेलो गाइस कौन है प्लीज मतलब आके जॉइन हो जाओ मेरी भी स्क्रीन में ओमफ्राय जोंहा सुमि धोरमा जोंहा अके होनदों आरोना ओमफ्राय दैमुआ जोंहा मांखो दैमुस्रिया आं बाक्सानि होनदों आरोना आदसा नों बाक्सानि आरोना ओमफ्राय जोंहा देबबर्मा देबबर्मा हेलो मैडम बोला हेलो देबबर्मा हेलो ओमफ्राय बेबलाया मानखो नै फैलायबाय आब' सना नोंखौ नायनो होनदों ना दे गोजोननाय थाबाय आगै बेबला ओमफ्राय जोंहा मिस्टार केयार हाय होनदों आरोना ओमफ्राय जों मिस्टार देबबर्मा मेडाम नों ब जागानि होनदों नों बबे जायगानि होनदों आरोना आङो आसामनि मैं आसाम से हूँ बोरो आता है क्या देबबर्मा आसाम से हूँ मैं इंडिया आसाम ओमफ्राय जोंहा देबिला मा आंखो हाय मैम टुडे स्पेशल क्या है बोला टुडे स्पेशल अच्छा बता नहीं रे क्या होगा हम भी क्या वेलकम ब्रो ना ओमफ्राय बिकिया मिस्टार के आं चिरां सापागुरि होनदों ओमफ्राय जोंहा एमआ मांखो एमबिया मा होनदों जोंहा साब बानायदो बयबो अननानै
अन्नानै साब होनदों आरोना साब बानायदो साब बानायदो बयबो अन्नानै साब होनदों बयबो अन्नानै एमडि प्रडाक्सना साब बानायनो थिनदों आरोना सोरबा लोगो जानोबा ओमफ्राय चन्दन रयआ जोंहा मा होनखो हाय বাইদেউ কি খবৰ না খবৰ ভাল মোৰ मतलब আপোনাৰ কেনেকুৱা খবৰ चन्दन ओमफ्राय जों मिस्टारा मा होनखो हामबाय होनदों आरोना हामबाय माने मोजां ना मतलब फाल अच्छा है मतलब खबर ना देव बर्मा ओमफ्राय जों मिस्टार के आरोना आं त्रिपुरानि होनदों ना त्रिपुरा से है अच्छा ओमफ्राय जों चन्दन रय एलबी दयासु अच्छा एलबी दियासु ने वैसे शिवा कुमार हाय बोला है हाय शिवा कुमार कैसे हो चंदन फाले दिया जाना अच्छा फाल दिया अच्छा फाल माने अपना खबर भालो के सुमिदर मामा अंकल जा तू मेरा चन्दना मा होनदों फाट खाले ना नाय बायदेव होनदों फाट खावा ना इटिया चन्दन रय अलप पिছত खाम ओमफ्राय जोंहा सिब्रासआ जोंहा हाय होनदों ना हाय सिब्रास I am busy. I am out here BK Trooper. अच्छा दे मा होनो बिजि जाबाय नामा बीके बाय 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 और फ्रेंड बोला है ओमफ्राय जोंहा सुमिदर माया जोंहा वाइ होनदों आरोना ओमफ्राय बिके बाय बाय बिके किउट थेंक इउ बिजि जाबाय आरोना दे बिजिबा जलेस्वरा मांखौ आसाम बबे जायगानि होनदों आरोना आसाम आं सापागुरि चिरां बाय थेंक इउ सोमिदर माया जामांगो I am busy with you okay बोला है ओके ओमफ्राय जोंहा चिरां सापागुरि लिरदों ना ओमफ्राय ओमफ्राय चिरां मोनाखै
Yes, here you don't comment. I think you okay. Then. यारा आंनावबा बिदिनो फैयो नैबेनाव नैबे चेनेलजों आं मेन चेनेलजों दंमोन आरो नोङो अननानै अखा थफ्ल' दोननानै होलायनाया अबिनासाबो अखा थफ्ल' दोननानै होलायबाय गंनै गंनै बाय बाय दे मा होनो दे बाय बाय बिजिबा बाय बाय दे बाय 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 दे थेंक इउ बाय बाय मा होनो बर' होनांसिगोन नामाथ' लाजोबो बबलू हाय होनदोंना हाय बबलू बेबो सोरनि जाबाय सब मतलब अच्छा नागा नागा ऑन है थैंक यू नागा मा बिजाखो सानजाराखैनो
सब ओमफ्राय जों गैलाहाय जनानैल' थानोसै र' या बाबू नामा ओमफ्राय जों सुमे दरमाया मानखो बाबु मान गैगोन ना गैया होनदाना दङ बाबु सासे दङ स्कुलाव थांदों स्कुलाव दंहैयो आरोना बाबुआ ना गया मानखो खाना खा लिया क्या बोला है खाना मतलब नहीं खाया है अभी नागा बाद में खाऊंगी थैंक यू हाँ देखिए तो होनदोंना थैंक यू ओमफ्राय जों Deposit hi mà hi deposit hi gọi là hi hi thank you tinggal itu nilai bisa langgan dan tinggal baca अच्छा sorry tinggal nama tinggal baca jiu angki nana dे गोजोनबाय दे tinggalलाय होनायनि थाखाय दे ओमफ्राय मेगन मोदै गोनां गाबदों आरो आदसा मेगन मोदै जादों आरोना खामानि मावदों खोमा ओंखायनो मेगन मोदै जादों ना दिना खामानि मावदोंदां ओंखायनो मेगन मोदै जादों अके down now down now ओमफ्राय जोंहा दिंगा मा अच्छा मेगन मोदै नागाया जोंहा हामिनो आरोना क्यों हंस रहे मम्मी के ओके योर लाइक फोन कैमरा ओके मा होनो बर' ओमफ्राय जोंहा देब मानखो देबजितआ क्या कर रहा हो बोला है कुछ नहीं कर रही हूँ ओमफ्राय जोंहा एलबी दे रहा हूँ दिंगाया मानखो नाइट अच्छा नाइट डिउटिमोन आरोना ओंखायनोथ' मेगन मोदै जादों नाइट डिउटि ओंखायनो दिंगा बर' मिथिखायो आङो मिथिखायो ओमफ्राय जों प्रिटियाहाय होनदों आरोना हाय प्रिटि ओमफ्राय नागाया मानखो मा खालामदों होनदों आरोना जेबो खालामाखै नागा ओमफ्राय दिंगाया जोंहा प्रिटि होनबोला होनदों आरोना दिंगाया प्रिटि होननानै गाबदों दिंगाया मा होनदों जोंहा उन्दुनि माजै होननानै गाबदों आरोना उन्दुनि आरोना दे ओमफ्राय जोंहा दिंगाया मानखो उन्दुनि सरि दिंगाया प्रिटि बासु टुमाय नागाया मिनिदों आरोना ओमफ्राय
नागा ने क्या बोला रे, आपका हालचाल कैसा है बोला। हालचाल मतलब ठीक है मेरा। नागा आपका कैसा है बोलो। ओमफ्राय जा रनजितआ हाय होनदों आरोना। हाय रनजित, नुवाखैमोन आङो। रनजितआ मा खबर होनदों आरोना। खबरा मोजां रनजित, नोंनिया माबोरै? बायबाय बोला। उबेर हा फुङाव सिखारनानै बबेनि नोंलाय होनदों आरोना। बबेनि नोंलाय होनदों। आङो मा होनो आसाम चापागुरि। रनजित डिस्ट्रिक्टआ मा होनदों? डिस्ट्रिक्टआ चिरां डिस्ट्रिक्ट। हेलो हेलो गाइस, लोग कौन कौन है मेरे रेस्टोरेंट में? विशाल हाय बोला है। हाय विशाल, कैसे हो? राजू हाय ना। हाय राजू। विशाल हेलो बोला। हेलो रनजितआ अ होनदों ना। औ नों बिन जाखो रनजित? दैमालु हाय देयालु। विशाल ओ बोला है। हेलो हेलो, कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए गाइस। अच्छा केराम गेलेदों नामा होनदों ना। केराम गेलेदों नामा होनदों। ओहो गेलेयाखै रनजित, जेबो गेलेयाखै आङो। दैमाला मा होनदों? बहानि आब' होनदों ना। आदसा दैमालु बर'। बहानि आब' होनदों आं मा होनो आसामनिलै दैमालु आगै। ओमफ्राय रनजितआ आं बाक्सानि होनदों। आदसा बाक्सानि आरोना। ओमफ्राय बिशाला मा होनगोन? नों बबेनि आब' होनदों। आङो माबा आसामनि आगै। ओमफ्राय देबी लामाखौ लंच में क्या?
なんか、क्या फ्री फायर कराई हो अच्छा कराई हो बोला है लंच में मतलब अभी नहीं बनाया लंच तो इसलिए नहीं बता है देवियल ओमफ्राय जाना गया मानखो हा नोंगाबदो आरोना सोमनिदरमाया जोंहा मानखो दुर्गा फुजाखौ बहा नायगोन आगै होनदों आरोना दुर्गा फुजाखौ खाथियाव नायगोन जों थानाय खाथियावनो नायगोन आरो जोङो गोजानाव थाङा हेलो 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 कौन है प्लीज ज्वाइन हो जाओ मेरी लिस्ट में गाइस लोग बिप्लबखौ बिप्लबा मा होनगोन चिरां माहानि जाखोरा होनदों आरोना चिरां आसाम सापागुरि बिप्लब ओंखायनो
Pranjul hello bola hello kambayangan nakam जाबाय ना जायाखै ओंखाम जायाखै ओमफ्राय जास्ट माबा मानखो खामफाया नाखा सुमिदरमाया जामाखो I advancedly wish you happy Durga Puja enjoy happy pula answer thank you Maths and Chen Maths Thay Baba ơi Khadayu Sinu Khadalai Pokopan hello guys con em मेरे लिए स्क्रीन में प्लीज कमेंट कीजिएगा अरे हाँ Ayah, bình mà có dài này xí không có dài chưa Meeting समझा के न तेरी न लग राजी Linti medam hanbai hai maba मोखांखौ दिन्थि मेदाम नुवासै जे दाना नुवाखै आरोना नुयिसो थाबाय आङो नुयिसो ब्रकेना अच्छा हेलो भाभी जी क्या कर रहा है रे बाबा अरे कुछ नहीं कर रहा रे ब्रकेन देवर जी क्या करूं क्या बताओ मतलब क्या बात करूं क्या ना करूं हो गया रे मेरी खबरों के देवर गुबुनखौ ना मा जानो आरोना हा यारना बेबो याराबो माबा जादों नै आव सुइट सं मा होनखो मा गुबुनखौ अनना मा जानो मा गुबुनखौ अननोब्रा यार मा बुंलाबायखोब्रा याराबो मिथिलालै आङो गावनिखौ अननो रोङाबा होनदो आरोना याराबो मा जादोंथाय बुजिला नागाया जा हा हा मिनिबाय ब्रकेना जा बहुत अच्छा गाना क्या है रे बाबा आप बोला है क्या करूं ओमफ्राय जोंहा बिकास आदसा बिकासआ मोजांथार नुदों होनदों गैया नै नुला होनदो माबाबाय केमेराखौनो डाउन खालामना दोनबाय बिकास जोंहा ब्रकेना आदसा ये बात है क्या रे बाबू बाबा लग
Look, लंगी डांस, अच्छा लंगी डांस नाच भाभी जी। हाँ, इसी मतलब लंगी डांस नाचना पड़ेगा, तभी तो होगा रे ब्रोकन। लंगी डांस करने से ही होगा, करना पड़ेगा शायद। लाइक कर दिया रे बाबा बोला रे, थैंक यू ब्रोकन। अभी क्या कर रहा है ब्रोकन देवर जी, बताओ। शायद ड्यूटी में होगा ना। अच्छा भाभी जी, ब्रोकन। अच्छा भाभी जी, आज खाना क्या है रे बाबा आपका, मतलब खाना बहुत टेस्टी है रे सब्जी आज हमारा ब्रोकन देवर जी। आज का सब्जी मतलब क्या बोलते हैं इसको, थाइगिर और मछली। टाइगर को क्या बोलते हैं रे ब्रोकन देवर जी, और मछली है। ओमफ्राय जा एयारा हा हा मिनिदों आरो ना, मानो मिनिखो एयार? ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो, हा भाभी जी हम भी ड्यूटी में है रे बाबा बोला। अच्छा अभी ड्यूटी में है। मिका या जमा, हाँ माइका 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 जमा हेलो बोला है, हेलो हेलो। वजह ब्रोकन मांग, अच्छा हम भी ऑनलाइन डिलीवरी का, अच्छा देना देना ठीक है। ओ अच्छा भाभी बोला, ओके मतलब ऑनलाइन डिलीवरी देती हो ब्रोकन देवर जी। जब बीबी खंडवा जमन के, हाय हेलो तुम कैसे कहाँ से बोला है। मैं इंडिया आसाम से हूँ बेबी खंडो। मजा ब्रोकन, अच्छा थोड़ा रेस्ट कर रहा है रे भाभी। और अच्छा अभी रेस्ट कर रहा है, ठीक है ब्रोकन देवर जी। Hmm, hmm? Zambia zaman deh. Boti, where are you from? बोला मैं इंडिया आसाम से हूँ रे जानवी। सिजौ जा हेलौ आब' होनदों आरोना, हेलौ आगै सिजौ मा खबर मारै दं? सिजौ सरि ना मा होनदों ब्रोकन, हाँ इसलिए आपका लाइव देख रहा है रे बाबा बोला। ओ थैंक यू रे ब्रोकन देवर जी, मेरे लाइव को देखने के लिए। ओमफ्राय सिजौआ गैया मोजां होनदों आरोना, मोजां आरोना आगै दे मोजां जानांगौ आगै। ओमफ्राय जों नागिया हा हा क्यों हंस रहा है रे नागा, क्या हुआ? जा जसेबा हाय होनदों आरोना, हाय जसेब माबोरै दं? ओमफ्राय जोंहा सिजौआ गैया बाबानि बबेनि आब' नों होनदों आरोना, आङो आसामनि आगै, आसाम सापागुरि। ब्रोकन मांगो, इट्स ओके मेरी प्यारी भाभी जी बोला। इट्स ओके बोला रे देवर जी ब्रोकन ने।
जसेबा जोंहा मा होनखो मोजां होनदो आरोना दे मोजां जानांगौ आरो दे आगै ओमफ्रायो जोङो जानबिया मा होनखो स योर फेस नाइसलि बोला है थेंक यू ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टार केआर देव बर्माया बाय माय करबदा साका बोला अच्छा जो आपका लैंग्वेज है ना देव बर्मा समझ में नहीं आता रे मुझे देवर माबा प्रोके ने क्या बोला अच्छा भाभी जी हम ऑन है रे बाबा ठीक है बोला ओके ओके रखें देवर जी ठीक है ओमफ्राय बिक्किया जा आई एम अजय यादव फ्रॉम इंडिया बोला है हा हा हंसलाय बिक्की अजय यादव ओके फ्रॉम इंडिया अच्छा जानवी ने जानविया मन के नमस्ते अच्छा है बोला है सॉरी नाका मिस अच्छा है नागा मिस अच्छा आता सॉरी नागा मिस आता है बोला है नहीं आता है जानवी ओमफ्राय जोंहा मिस्टार के देव बर्माया बायनाय भारा भरोसा बोला अच्छा जो लैंग्वेज है ना इसको समझ में नहीं आता मिस्टार के आर देव बर्मा ओमफ्राय जोंहा जसेबा आब' नोंनि माथोखौ मोजां खोनाथारो होनदों थेंक इउ आगै मा होनो जसेब आगै बसुमतारी गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा उत्तमा दान होनदों आरोना मन्जुआ जोंहा हाय होनबाय हाय मन्जु ब्रकेना जोंहा मा होनगोन एम मिस्टार के आर देव बर्मा ने कहा अच्छा खाना खाया है क्या बस पूछ रहा है रे बाबा आपको अच्छा ऐसा पूछ रहा है समझ देव बर्मा खुद का लैंग्वेज लिखा है ना तो इसलिए समझ में नहीं आ रहा क्या कहा गया खाया है कि नहीं खाया देव बर्मा मिस्टर देव बर्मा खाना नहीं खाया ओमफ्राय क्या मिस्टर देव बर्मा ने दीदी आसाम कौन सा डिस्ट्रिक्ट से हो बोला है चिरां डिस्ट्रिक्ट मिस्टर देव बर्मा चिरां डिस्ट्रिक्ट है ओमफ्राय सिजौआ मा ओंख्रि संखो आब' होनदाना ओंख्रिया थाइगिरजों ना आरोना आगै सिजौ एनबिया जोंहा मा होनखो हाय होनदों ना हाय एनबि ओमफ्राय जोंहा उत्तमा मा होनखो हि होनदों आरोना सरि हाय होनदों हाय ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो कहाँ से है सिस्टार होनदों ना मैं इंडिया आसाम से हूँ दियार ओमफ्राय जोंहा मिस्टार देव बर्माया ठीक ब्रकेन हियार बोला थैंक यू अच्छा थैंक यू ब्रोकन हियर बोला है ब्रोकन आपको मिस्टर केआर देव वर्मा ने थैंक यू बोला है ब्रोकन हाँ मेरा साथ कबर बोल सकता है आप मिस्टर के देव वर्मा बोला मतलब ब्रोकन से बात कर सकता है आप देव वर्मा उसको आता है ब्रोकन ऑन है ऑन थैंक यू हेलो कौन है मेरे लिव स्ट्रीम में
मिस्टर ने क्या बोला रे, ठीक है आप कहाँ से हो, ब्रोकन बोला। ब्रोकन आपको पूछ रहा है कहाँ से हो मिस्टर ने। बे इयाराबो पागला जादों नामाब्रा बेलाय, सोजानो लुबैदों नामा बे इयारालाय। आइडि सोलायसो फैलायो। ओमफ्राय मेन आइडिजों दंहैयोमोन आरोना बैयाव दहाय आरोना, दा गैला। दिमागा गुम जादों खोमालै बेनाबो ना, माबानिया नोंनिया माने इयारनियाबो दिमाग गल जादों नामा। ओमफ्राय जोंहा मिस्टारा दाबो दोना होनलायदों इहाबो। दोननासो थांबावगोन आङो, मा जाखो होनदो। दोननासो थांबावनोसै आङो। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों दियारा, खौ ब्र नमस्ते ना मानखो ब्रोकना जा मांगो। हम आसाम सोनीपुर डिस्ट्रिक्ट से है रे बाबा, मिस्टर देववर्मा बोला ब्रोकन ने। ओमफ्राय जा लुपि मिउजिक लुक लाइक नेपाली गार्ल बोला। लुपि itu रबार्ट जिया नमस्ते बोला है। नमस्ते यार माबाया जोंहा मिस्टारा मानखो दोनदो दे बिखेंखि आं एलबि होनोसैलाय हा आदसा नोंबो एलबि होनसै आरोना। ओमफ्राय जोंहा बिमला मांखो अबाव बहानि, आब'आ बहानि होनदों आरोना। आङो आसामनि आगै। ओमफ्राय ब्रोकेना अन होनदों आरोना। अके थेंक इउ ब्रोकेन। ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों, दीदी आप कौन सा डिस्ट्रिक्ट का, ये रिप्लाई नहीं किया। अच्छा चिरां डिस्ट्रिक्ट चिरां है देववर्मा। खैसारा खामानि दाना नंगौ नामा मिस्टार। कौन सा डिस्ट्रिक्ट, मैं इंडिया आसाम से है वो, डिस्ट्रिक्ट चिरां है देववर्मा। ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो समझ में नहीं आ रहा रे दियार, आपका जो लिंग्वेज मतलब समझ में नहीं आ रही है। लंजामा हाय होनदों ना। हाय लंजाम, कैसे माबोरै दं सुनिल लंजाम, सुनिल ब्रोकेना मा होनखो कौन डिस्ट्रिक्ट से है आप में मिस्टर देववर्मा।
कौन सा डिस्ट्रिक्ट ओ कौन सा डिस्ट्रिक्ट से है आप मिस्टर देववर्मा पूछा रे ब्रोकन ने देववर्मा आपको कौन सा डिस्ट्रिक्ट है आपका ब्रोकन हियर ने पूछा है बता दीजिएगा भाई जा लुंगजा ममान को आप कहाँ से हो बोला लुंगजामा मैं असम से हूँ लुंगजाम इंडिया असम से हूँ दिया राजा मान को बोरो लैंग्वेज से हो बोला बोरो लैंग्वेज हाँ बोरो लैंग्वेज से बात कर रही हूँ मैं अभी डियर बोरो अच्छा बोरो बोरो मतलब लैंग्वेज से है ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो डियार बोरु डियार बोरु बो नाकी खक्को बुजिया दाना बफी देवा बर्मा है क्या रे सन्देशा जोंहा मा होनखो गोविंदा गोविंदा दाक्का फ्रम Hatia from Hatia अच्छा Bijoya hi Dana hi Bijoy good morning bye good morning Bijoy like them Dana thank you Bijoy like देने के लिए भाई दिनेश ना किया आपने मुझे याद किया बोला है हाँ याद किया है भाई लोंगजामा जामांग आसाम कहाँ का है मेरा मैम लोंगजाम नहीं है सुनील अच्छा अच्छा सुनील तो बीच में है ओके सुनील आसाम बङाइगाव सुनील जा सामसना जा सामसन देवा बर्माया आं नोंनो मोजां गोदों के बफी देवा बर्मा है आं नोंखौ मोजां मोनदों क्या लिख रहा है मोजां गोदों सब देवा बर्मा है ओमफ्राय जा ब्रकेना क्या बोला था हेलो गाइस लोग गोल हो गया रे हम मालूम हो गया रे बाबा मिस्टर देव वर्मा का डिस्ट्रिक्ट को भाभी जी बोला है अच्छा ब्रोकन गया है क्या कौन सा डिस्ट्रिक्ट है रे उसका ब्रोकन कुसुमा मेसेज काट खालामदो आरोना आच्छा आंना मानो लोगोफ्रा बिदि खालामो कुसुम बासु बफी बासु मतलब बासु पहले क्या नाम आया बासु दिया जा मान के आप कहाँ से हो बोला मैं असम से हूँ ब्रोकेना ओके भाभी जी हम जा रहा है रे बाबा इवनिंग में मिलेगा रे हे बाय बाय बोला ओके बाय बाय दिया राजा आप बेदे बबे दिया मांग बबे बस क्या बोला रे ओमफ्राय जाम साइमना मानके सुनीला मानके अच्छा अच्छा बहुत क्यूट है आप बोला अच्छा बहुत क्यूट है आप बोला है थैंक यू वेरी मच मिस्टर राजा ऑन दे सर माबा हम दे टंगबाजी बोला है देव वर्मा बफी देव वर्मा ना सामसन देव वर्मा क्या हो गया रे बाबा बोला है कॉल हो गया मतलब बात कर रहे थे मैं ब्रोकन क्या गया है क्या ब्रोकन देबरसिन ओमफ्राय जोंहा रायदावा मा खबर होनदों आरोना खबरा मोजां मा होनो रायदाव ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों बिकेन बोला है सरि अमिता बोलो अमित ओमफ्राय जोंहा जनक मोनखौ मा खालामदों आब'नो जेबो खालामाखै आगै जनक ओमफ्राय जोंहा
एसे रायलायबाय दं नै रायलायदो आरोना ओमफ्राय हो ओजा दिंकरासा रास खरासा जा मांगा हाय होनदो आरोना दिंकरासा हाय हाय डियर मांगा हम लाइक किया सिस्टर फिर समझ में आया ठीक है थैंक यू वेरी मच डियर बोरू अच्छा आप कहाँ से है डियर जेनेबा मानगो बहानि आब'आलाय होनदो आरोना आङो मा होनो आसामनि आगै आसाम माबानि आसाम सापागुरि आङो आगै जेनेबा बहानि सोंदोंमोन ना Ini samni bali tiene que अच्छा डियर डियर बोरोनी बोला हम त्रिपुरा से है बोला आपकी त्रिपुरा से है इसलिए तो जो आपने लिखा ना इसको समझ में नहीं आ रहा था जेनेबा जोंहा मा होनखो माथो ओंखाम ओमफ्राय मा होनदों हा टाइम जाबाय
अच्छा ब्रोकन है। सिंगल ने बोला था क्या हुआ तारे बाबा बोला। फोन मतलब कॉल आ गया था रे सिंगल भाई देवर जी। कॉल आ गया था कर का कॉल आ गया था। वीरेंद्र ने क्या हाय बोला है। हाय कैसे हो वीरेंद्र। ओमफ्राय सिंगला ओ माय गॉड ये बात है ना भाभी जी बोला है। हाँ ऐसा हो गया। ऐसा है ऐसा बात है मतलब। आदसा बाजै आं लाइकल' होनो फैबाय दे होनदों आरोना दे सिंगेल आगै आंबो थांसिगोनसो फिसालाखौ लायनो। मोगथां फैदोंमोन आरोना मोगथाङा बेस्थ'थार नामा आब' होनदों। बेस्थ' नङा आगै साहा लोंदो आरोना आगै मा होनो मोगथां। आंबो डिउटि सुटि जासिगोनलै बाजै होनदों आरोना डिउटि सुटि जासिगोन आरोना ओमफ्राय आंबो डिउटि दे आगै मा होनो सिंगेल आगै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनांगौलै बाजै बाबाबो उफाय गैया बानानै माखौथो मोनजानो आगै संजादो मा होनो सिंगेल आगै उफाय गैया संना जानांसिगोन। नंगौ नामा दे मिस्टर थैंक यू सिंगल अच्छा ओमफ्राय मिस्टर देव वर्मा दीदी आपका लैंग्वेज सिखाओ ना मेरे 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 को मेरे के प्लीज बोला मेरे को प्लीज बोरो लैंग्वेज मतलब सीखना है। थोड़ा थोड़ा मालूम होगा ना बोरो लैंग्वेज मिस्टर के आर देव वर्मा। ओमफ्राय डियारा बरुआ मा होनखो बाजै बोला योर नेम आच्छा बिश्वकवि है। ओमफ्राय सिंगेला दे बाजै थाथ'लायदो दे इभिनिंआव मा होनो लोगो मोनगोन ना बाय बाय दे होनदो दे सिंगेल आगै दे नामखौ मत लिखो रे नाम भाई मत लिखो नाम।
मिस्टर अमंक मिस्टर देवो वर्मा ने मेरी को थोड़ा थोड़ा समझता है बोला है। अच्छा, थोड़ा थोड़ा समझता है। बिकिया ओमफ्राय नायागा जाबा जायो होनदों आरोना। औ नायक हाय हाय नायक कैसे हो नायक JMT ओमफ्राय जोंहा दाया मा होनखो तुम कहाँ से हो बोला मैं असम मतलब असम से हूँ मैं इंडिया असम से हूँ दा मैन दा मैना ओके ओमफ्राय जोंहा मा होनखो दा मैना आई एम नायका जोंहा बाजै मैं ठीक हूँ बोला अब ठीक है अच्छा विक्की मोटी सिस्टर हाँ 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 ओके मोटी सिस्टर बोला ना असम कहाँ से हो बोला असम चिरां डिस्ट्रिक्ट है असम बङाइगाव इउ बाजै ना आई लाभ इउ होनदों ना ब्राश हाँ मैंने क्यों हंस रहा है रे ब्रश नायका आपकी घर में आ रहा हो बोला आपकी घर में आ रहा हो बोला और मेरे घर में आ रहा है नायक अच्छा असम से बोलो ना कहते हैं असम से बोलो ना कि है असम से बोलना नहीं आती तुम्हें क्या बोला अरे बोला तो था ना असम से हूँ मैं असम से हूँ बोला तो था धीरे खाने से अच्छा 40 क्या कर रहा है रे भाभी युवासु ने बोला कुछ नहीं कर रही हो रे युवासु माबा थांजागौमोन 45 आव थांजागौमोन आच्छा रोङा नामासो होनदों आंहालाय आसामावसो सानदों एसाम
मुझे द एसामीज बोलना नहीं आती है तुम्हें क्या बोला ऐसा एस दा मैंने थोड़ा थोड़ा आती है एसामीज अरे इकने आसाम से पूरे बोल रहे माता एसामीज अच्छा थोड़ा थोड़ा आती है हेलो कौन है मेरे डिस्क में सबको बाय बाय अपी सब सब दंमोन सनाफोर बाय बाय दे तुम कहाँ से हो मैं आसाम से हूँ मैं आसाम से इंडिया आसाम से हूँ मैं अच्छा ये बहुत सॉरी सॉरी ये तो थांखांबायमोन ना आंखौनो फरायफिनदों ओइ कमेन्ट थानानै अच्छा औ बुजिदों आङो एसामिस रोङा नामा होननायखाय एसामिसखौसो आङो माबा सानदों गोरोन्थि सोर सोर दंमोन बाइबेल लाथ'बाय दे दसेनि थाखाय सनाबाजों